गोबां नाजानायजों अदालगुरि प्रिमियार लीगआ अदालगुरिनि क्रिकेट जारिमिनाव मोनसे सनानि मुगाजों जागायजेनदों। अदालगुरि जिल्लानि क्रिकेटनि अनथरानिफ्राय आरो जिल्लानिफ्राय जिउ राहायारि क्रिकेट गेलेगिरि सोरजिनायनि थांखिजों गिबि खेबनि थाखाय एम लुफुं अदालगुरि प्रिमियारनि आसार खान्थि बायदियै अदालगुरियाव बेखेवनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाबो हेफाजाब हरदोंमोन। अदालगुरि गोजौसिन आरो गेजेर फरायसालिनि फोथाराव खुंनाय अदालगुरि प्रिमियार लीगखौ नेमखान्थि बायदियै रबिबाराव बिटिसि काउन्सिल दीपक मौर्यआ बेखेवदोंमन, जेराव समाज सिबियारि आरो मुंदांखा फालांगियारि मिनन मोसाहारिया इउपिएलनि ट्रफिखौ बेखेवना होयो। बेनि उनाव इउनाइटेड युथ क्लाबआ बनाम पुरबनास मेडिफारा युथ क्लाबनि गेजेराव बादायलायनायनि गिबि मेचखौ देरहादोंमोन। इउनाइटेड इट्स क्लाबआ 20 अभाराव 8 विकेट खोमानानै 192 रान बानायदोंमोन, जेराव मेचआ टसखौ देरहानानै सिगां बेटिं खालामनो थिरांथा लादोंमोन। इउनाइटेडनि मैदुम आलमआ बांसिन 86 राननि बिहोमा होदोंमोन, मानोना बिथांखौ मेचनि साबसिन गेलेगिरि महरै मान होनाय जायो। मख'नो गोनांदि बादायलायनायनि जोबथा गेलेनाया 30 दिसेम्बराव जागोन। मेचनि देरहानाय हानजाया 50,000 रां होनाय जागोन। बेराफारसेथिं रान-आप हानजानो 25,000 रां बान्था होनाय जागोन। थांनाय सानखालि खुंफुंनाय बादायलायनायनि बेखेवनाय हाबाफारियाव दलिम बयान खेल बानजाय आफादनि आफादगिरि बावसोरां बर'जों लोगोसे अदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद, अदालगुरि जिल्ला क्रिकेट आफाद, आसु, जुब छात्र परिषद, लाचित सेना, आख्रासु, बिजेपि, इउपिपिएल दोलोआ बाहागो लादोंमोन। আজি আমাৰ ওদালগুৰি বাকী ক্ৰীড়াপ্ৰেমী ৰাইজৰ বাবে আজি সুখৰ খবৰ, ঐতিহাসিক দিন। আজি আমি বহুত কেইজন সমাজসেৱী, আমাৰ তথাপি ৰিপৰ্টাৰ আছে আৰু আমাৰ ক্ৰীড়া সংগঠক আছে, এইবিলাকে লগ লাগি এখন ওদালগুৰি প্ৰিমিয়াম লীগ নামেৰে এখন খেলা টুৰ্ণামেণ্ট আজি ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। আজি আমাৰ প্ৰথম দিন। আজি সুন্দৰকৈ পৰিচালিত হৈ আছে খেলখন আৰু আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। সকলো আহি যাতে আমাক সহযোগ কৰে। কেতিয়ালৈকে এইখন আমাৰ আজিৰ পৰা 30 তাৰিখলৈকে চলিব খেলখন। ফাইনেল 30 তাৰিখ হ'ব। আমাৰ মুঠ 5টা টিম আছে, তাৰে 4টা টিমে কোৱালিফাই কৰি ছেমিফাইনেল খেলি ফাইনেল যাব। আমাৰ চূড়ান্ত খেলখন 30 তাৰিখে হ'ব। প্ৰাইজ মানি আমাৰ প্ৰথম আছে 50,000 আৰু ৰানাৰ্ছ আপ 25,000। ইয়াৰ লগতে মেন অফ দ্য চিৰিজ, মেন অফ দ্য মেচ, বেষ্ট বলাৰ, বেষ্ট বেটছমেন, বেষ্ট ফিল্ডাৰ এইবিলাক সকলোতে আছে আমাৰ প্ৰাইজ। सेरफांगुरि बाजाज शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 दिसेम्बरनिफ्राय 31 दिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।